खुलुमबाय स्टुडिय'आव दङ उदास्रि मोसाहारि दुलाराय बर' फरायसा आफादा बर'फोरनि गोबाव समनि दाबिफोरनि गोसोखां बिलाइखौ थांनाय 29 जुन 2024 खालाराव राज्य सभा आरो लक सभानि एमपि सानैनि गेजेराव भारतनि सोलोंथाइ मन्त्रि धर्मेन्द्र प्रधाननो दैथायहरदोंमोन। बेखौनो राज्य सभानि एमपि रोनगोरा नार्जारि आरो लक सभानि एमपि जयन्त बसुमतारिया जयै भारतनि सोलोंथाइ मन्त्रि धर्मेन्द्र प्रधाननो गोसोखां बिलाइ गथायो। दाबिफोरा फारियै बिटिआरजों लोगोसे आसामनि मैखोम बर' थानाय ओनसोलफोरनि केन्द्रीय बिद्यालयफोराव बर' रावखौ मडार्न इन्डियान लेंगुवेज महरै सोसननाय, बिटिआर ओनसोल आरो आसामाव सीबीएसई कारिकुलामजों सोलिनाय फरायसालिफोराव बर' एमएल आयदाखौ सोसनथारनाय, सीटेट आनजादाव बर' रावखौ लेंगुवेज 1 खालामनाय आरो सेन्ट्रेल मुलुगसोलोंसालिफोर फारियै दिल्ली इउनिभार्सिटि, जवाहरलाल नेहरू इउनिभार्सिटि दिल्ली, आसाम इउनिभार्सिटि, तेजपुर इउनिभार्सिटि आरो नेहुआ बर' डिपार्टमेन्ट गायसननाय दाबिफोरानो गाहायमोन। थांनाय गोलाव सम 10 बोसोरनि उनाव बेबादि मोननैबो हाउसनिफ्राय एमपि मोननानै आरो बै सानैबो एमपिआनो एबसु आरो बर' हारिनि गोलाव समनि दाबिखौ मोगथाङाव जाफुंहोनो थाखाय खामानि मावनाया थारैनो हारिनाङैनो जोबोद गोग्गाथाव आरो गोजोनथाव होनानै रायजो राजाफ्रा लाख लाख साबायखर बावहरदों। गोजोनथाव खौरां, नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां, एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय एमआरएम मेम'रियेल हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय एमआरएम मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। एमआरएम मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार, मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथोलजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबेटोलजिस्ट, ओबिएस एन्ड गाइनो, कार्डियोलजी, जेनेरेल सार्जन, न्यूरोसार्जारि, एडभान्स लापारस्क'पिक इएनटि सार्जारि डिपार्टमेन्ट, अप्थमोलजिस्ट, सार्जिकेल, गेस्ट्रोएन्टारोलजिस्ट, न्यूरोसाइकेट्रि, ऑन्को सार्जारि डिपार्टमेन्ट, डार्मेटोलजिस्ट, ऑर्थोपेडिक्स, रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर, इंटर फेसिलिटी यूनिट, फिजियोथेरापी, रेडियोलॉजिस्ट, हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट, यूरोलॉजिस्ट, इमरजेंसी डिपार्टमेंट, सिटी स्कैन, एक्स-रे, पैथोलॉजी डिपार्टमेंट, वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854 081 948 936 550 2048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।